वर्ल्ड हेरिटेज एरिया माहारियारि मानास हाग्रामायाव फिन गिख्रंथाव जाथाय। माहारियारि मानास हाग्रामानि बासबारि हाग्रा ओनसोलाव हरखाब मैनि सौनायाव गोब्राब जोखोम जादों सासे सुबुङा। मैजों सौजानानै जखम जानाय सुबुंनि मुङा बस्क' खारिया। जखम जानाय सुबुंखौ हाग्रा बिफाना थाबैनो बरपेटा देहा फाहामसालियाव लानानै थाङो। मिथिनो मोननाय बादिब्ला माहारियारि मानास हाग्रामानि सिमायाव संसार जानानै थानाय सुबुंखौ बिसनायाव उन्दुबाय थानाय समावनो हरखाब सफैदों मैया। बेनि सिगांबो फ्लरिकान कटेजआव थानाय बे मैयानो सासे सुबुंखौ सौनानै बुथारदोंमोन। बेबादि जाथायखौ नुनानै बिफाना मैखौ ट्रेंकुलाइज खालामनानै माहारियारि मानास हाग्रामायाव उदां खालामहैदोंमोनब्लाबो मैया फिन ओंखारबोबावनानै बस्क' खारिया मुंनि सासे सुबुंखौ सौनानै गोब्राब जोखोम खालामदोंमोन। এটা হৰ পহু ওলাই আহি এজন আদিবাসী আমাৰ দাঁতি কাষৰীয়াৰে লোক বস্ক' খাৰিয়াক আক্ৰমণ কৰি আঘাতপ্ৰাপ্ত কৰে আৰু ততাতৈয়াকৈ বৰপেটা মেডিকেল কলেজলৈ আমাৰ বিভাগীয় কৰ্তৃপক্ষই প্ৰেৰণ কৰিছে। সঘনাই এনেকুৱা ধৰণে ঘটনা কেতিয়াবা সংঘটিত হয়। আমি বন বিভাগক আহ্বান কৰিছোঁ যে যিসকল জীৱ জন্তু বাহিৰত ওলাই আহে যাতে দাঁতি কাষৰীয়া গাঁওসকলক সচেতন কৰি তেওঁলোকৰ ওপৰত বিশেষকৈ চোকা দৃষ্টি ৰখাৰ কাৰণে আহ্বান জনাইছোঁ। লগতে আমাৰ ইয়াতে বিভিন্ন জীৱ জন্তু বাহিৰত বৰ্তমান ওলাই আহি আছে কাৰণ বৃদ্ধি হোৱা পৰিলক্ষিত হৈছে। গতিকে এনেকুৱা ধৰণে ঘটনা হোৱাটো স্বাভাৱিক কথা। তো সকলো বিভাগে যাতে ভালকৈ নজৰ কৰে আৰু দাঁতি কাষৰীয়া হিচাপে সকলোৱে যাতে ভালকৈ পৰ্যবেক্ষণ কৰে তাৰ কাৰণে আহ্বান কৰিছোঁ। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।